Hello guys, welcome to my YouTube channel. Nontam khawni YouTube channel braibai nontam sikau finar ba godan video lan failabai nontamna video khum sikau jang thumbnail ba title nani video nontamna video ko without skip खालामा जासे जोबजासे नालांदो लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअ लाना फैदों बे भिडिअनि जाहैबाय लोगोफोर जोंना सासे बिनानावनि मोनसे खन्थाइ आवरायनाय बे खन्थाइ आवरायनाया ओरैबायदि ओंथि गोनां खन्थाइ आरोना नोंथांमोना बे खन्थाइ आवरायनाय भिडिअखौ नुवाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन लोगोफोर नोंथांमोना गासिबो भिडिअखौ नायजोबबानो जाबाय खोनासंना लाबानो जाबाय जोंना बिनानावा माबायदि खन्थाइ आवरायदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाजोबबानो बुजिनो मोनखागोन ना नानिया माबायदि खन्थाइ आवरायदों बिदिब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो इंराजि बिजोंनि प्राइभेट फरायसालिफोरा आंहा नाथाय दुखुनांथाव प्राइभेटब्लाबो फरायसानि आंखाल आंनि थासारिया मिरौ जिरौ पन्डितफोराथ' बानबुंथाय होलांदों बिमा रावनि बिजोंजोंसो गुन गोनां सोलोंथाइखौ मोननो हायो बानबुंथायनि गोहोमा नाथाय हमथा हायाखै गनाय जायाखै फरायसाफ्रा हनै गुबुन बिजोङावसो लोब लोब बांदों नाथाय दिनै रावबो बिजिराखै गुबुन बिजोंनि जाफुंसारनाया बेसे जौखोन्दो आंनि सायाव मालाय सोरथो नायबिजिरदों नाजाबथायारि बाथ्रा बुंदों सोरबा मेल मिथिंफ्राव बिबुंथि होदोंब्ला बुंनाय मावनायफ्रा गोरोबदोंना आंहा नाथाय सन्देह जादों मानोना बर' थुनलाइ आफादा पस्टार कार्डआव ओरैसो लिरदों गुन गोनां सोलोंथाइखौ बिमानि रावजोंबो मोननो हायो बानबुंथाया लोरबां दिन्थिदों बिमा राव सोलोंथाइनि गोख्रोंथियाव बेखायनो गिनांगौ जादों माहारियारि आफादफोरनि गोरों गोराफोरनि बुंनाय मावनायफोराव बेसेबां जौखोन्दो गोथारथि गोसोथि दं गमामा आंनि मान थाखो आरो गोनांथिया गोख्रै खमायलांनाय सावगारिसो नुजादों आंनि बिफावा बेसेन गैयै जालांदों गोरबोआ आंहा खामग्लिदों आंनि इयुनाव खोमसि दरसिनि इसारा नुजादों बिखा फोराननानै गोथारथि गोसोजों आंनि निदानाव दिनै सोर गसंखांदों जेंना सुस्रांनायनि मावसुमुआफोर जेंना सुस्रांनाया सोर जाखो आं बर' बिजों फरायसालि थारैनो आंनि गोनांथिया गोनां नङा नामा बर' हारिनो आंनि गोरबोआव दिनै बाय हाजार सोंलु जाखांदों मानोना हनै जोंनि फोरोंगिरिफ्रा बर' बिजोङाव साख्रि मावनायफ्रानो डिफेन्सनि साख्रि आवलाफ्राबो बर' बिजों फरायनानै साख्रि मोननानैबो जोंनि लिरगिरि थुनलाइगिरि हारिनि थैनाय थांनाय सुजुग्राफोरानो माखासे मानि मेगन गुनुफ्राबो माहाजोन सारिनि बर'फ्राबो माहारियारि आफादनि बिबानगिरिफ्राबो राजखान्थिनि सरकारनि बिनायगिरिफ्राबो आंनि सायाव फोथायनाय गैयै दिन्थिदों गाव गावनि गथ'फ्रा गुबुन बिजोङावसो फरायदों हारि अलखदनि बाथ्राया खुगायावल'सो बेरखांदों खोनासंनाय बर' बिजोंनि फायखि जगेन्द्र कुमार बसुमतारी सोरबां सुबुं बिफोरां बर' थुनलाइनि फायखि मदाराम सतीश मनरन्जनमोन सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्म नोंसोर खोनादोंना नोंसोरनि सानस्रि आरो बिहोमाया दिनै बेसेन गैयै उदायि गोनांथि गैयै नोंसोर गायसनलांनाय बर' बिजों फरायसालिफोरा बर' बिजोंनि इयुना हनै बेसेबा खोमसि आंनि सायाव दिनै एसेबां नेहाथ साननाय नङा आं नङा खायसेनि साननाय बायदि आं नङा आं बर' हारिनि सिनस्रि सिनायाखै बिसोर आंनि बिफाव गोहो बोलो दं आंनाव आगदा आखाइ जाना मावो आं राव थुनलाइ हारिमु जौगानाय थांना थानायनि माने गिनांगौ दं नङा होनबा दिनै आंनि फोथारा मुलुग सोलोंसालि सौहैबाय बर' रावा संबिजिरनि 9थि फारियाव हाबबाय आसामनि लोगो सरकारि राव जाबाय बायदि आयदायाव साख्रिनि लामा ओंखारबायसै आं बर' बिजोंनि बिफावजोंनो हारिनि सानस्रिनि दाहारा गोख्रै बोहै
माहारियारि बादा गोरबोआव हाबदों जांख्रिथायनि लामा लानो रोंदों बर'आ दिनै दरखं मोनफैदों हारिया मुलुगाव सिनायजादों बिदिब्ला मानोथो आं खालामनो गेदेमाफोरनि आदर्श सानस्रिखौ हे आंनि फरायसाफोर आंनि फोरोंनाय गेजेरजोंनो गोग्गो सोलोंथाइ मोननाय फरायसाफोर दावगालां नोंसोर आंनि गोहोमजोंनो देरहासारगोन नोंसोर आंनि गियानजोंनो दागे नोंसोर सिगांलांबाय था मालाया जिखि बुङा जिखि साना मानोना गुबुन बिजोंनि फरायसाफोरनि माहारियारि बाद सानस्रिनि दाहार सोमजिनाया सन्देह गोनां फेलें दं मिजिंथि हाया हारिनि इयुन सुबुंफोर आंनि गियानासो फोरोंगोन नोंसोरखौ हारि सिबिनाय हारिमु लाखिनाय माहारि दानाय गावखौ गसंनाय मानोना आं जाबाय बर' बिजों फरायसालि हारिनि सेन्टिमेन्ट सोरजिग्रा दारिमिनथिलि आंनि खन्थाइ आवरायनाया एसेनोसै।